जोमै आइजों जोमै आइया जोमैखौ बबेनिफ्राय आरो मानो लाना फैफिनखो देहा सिरि था मानो लाना फैफिनखौलाय आरो मानोथो बुंबावखो उल्टां पाल्टां जेबो दाबुं नों सिरि सिरि था जागोन दे साफ्रोम आंनि आंगो लोगो आंनि उन्दै गेदेर साफ्रोम आंनि उर्ला पुतुला नायगिरि बिथांमोनखौ हेपि दिवाली बयनिसिमबो जासिहरबाय लोगोफोर सोरांस्रि दे नोंबो बुंहरलाय हेपि दिवाली होननानै बावदोंसो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय नोंथां साफ्रोमनिसिमबो हेपि दिवाली मैया नोंथांमोननिसिम फंसे बाथ्रा सोंदोंमोन जे आंनि भइसखौ बा आंनि माथोखौ नर्मेलखौनो दोननो ना सेटिं खालामनो होननानै गोबाङानो बुंहरदों आदा आब' सिगांनिखौनो हो होननानै बयबो बुंहरनायखाय दा जोंबो सानबाय जे नोंथांमोना गोदोनि माथोखौनो मोजां मोनदों दानिखौ मोजां मोनाखै होननानै जागोन लोगोफोर आं नोंथांमोननियावनो सोंखादोंमोन नोंथांमोना जा बुङो आं बेखौनो मानिगोन होननानै दा बेयावखायनो नोंथांमोना जेखौनो साबजायो बा जेखौनो बुंदों आंबो बेखौनो मानिगोन आंनि माथोआ गोदो जेरैमोन आं दाबो बिदिनो लाबोफिनगोन नोंथांमोना आंनि सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय थेंक इउ नै सोरांस्रि आइ जोमै बिहामजोखौ न' सिङाव लांनानै दोनहै जागोनायै बिहामजो मोनसे बाथ्रा नोंनि नोंहावा जुदि न'आव फैयोब्ला आंनि खोथा सोङोब्ला नों मथे आंनि खोथा मबो दाखोन्था बुंल' खालि आं आइखौ नुवाखै आइया गैया होननानै दे आफा नोंबो आंनि बुंनायखौल' मानि मानो आयै आंबो बेखौनो सानदों आफानाव सोंदोंमोन आं नोंखौ आफाया बुंदोंमोन सोरबा परियालनाव आलासि जाहैदों होननानै नाथाय आयै नों बबेयाव थांमारदोंमोन सोरनियाव आलासि जाहैमारदोंमोन आरो नों आलासि जाहैनाया नंमारगौमोन ना आयै नोंहावा बिदि बुंदों नामा नंगौ आलासिखौनो जाहैदोंमोन आं जिखुनु जाया नोंसोर आंनि बुंनायखौल' मानि नोंहावा फैयोब्ला आं नोंहावजों नुजाया आरो आंखौ गैया होननानैल' बुं आयै नोंथ' आलासि जानो थाङाखैमोन ना नोंखौथ' आफाया खानानैसो दोनदोंमोन आयै नों मानो खोथाखौ सिखोमाना लानो नागिरदों सैथो खोथाखौ मिथिनो हो गासैनोबो अब्लासो जों देरहागोन आयै थानो होदो बिहामजो जोंनि गेजेरावनो थाथोंसै बे खोथाया बोरैथो खोन्थाबाय थानो बेफोर खोथाखौलाय बिहाव बिखुनजोनि खोथाफोरखौ फिसाफोरनो बोरैथो खोन्थाबाय थानो लाजिनोबो मोनलायलाङो आं गासैखौबो कन्ट्रल खालामसिगोन बिहामजो नोंबो खोन्थानोल' नाङा दे थाथोंसै जोंनि गेजेरावल' थाथोंसै खोथाया मानोथो बिसोरखौ बेखाराव टेनसन होबावनो सानैजों बुदुं बादाम माखौथो रायलायबाय थाखो फैदो जोमै नोंखौ रुम सिङाव लांनोसै आं इसा बिफा आंनि बे उन्दुग्रा खर'साया बेयावहाय 500 फैसा दङ बे फैसाखौ लानानै थांनायथां अमा बेदर सेरसे लानानै फै गोबाव जाथारबाय न'खरनि मानसिफोरजों जमा जिरायना जानो मोनिया दिनै गासैखौबो लोगो मोनबाय ज' बोथिसे ओंखाम जानोसै थां बिफा गोख्रैनो लाना फै जागोन दे थांदो थां रुम सिङाव थांदो थां सोरांस्रि रथ'लाय सोरांस्रि फंनैसो बाथ्रा नोंजों रायलायनो सोरांस्रि आइया नोंनो माखासे खोथा सिखोमानानै दोनदों नंमारगौ ना औ सोरांस्रि आं नोंनो गासैखौबो खोन्थाजोबगोन बिदिब्ला फै सिङाव थांनानैनो मोजां रायलायहैनि देलाय जोमै नों आंनो मा खोथा खोन्थानो नागिरदों सोरांस्रि आंथ' बे न'खरनिफ्राय बिदाय जानाय मानसि बे न'खराव माला समनिफ्राय मा जाबोगासिनो आरो बबेथिं मा जालांदों आंथ' जेबो मिथिया नाथाय आङो साननै सानथामसोनि सिगांनिफ्राय बेसेबांखिनि बाथ्राखौ मिथिगौ जे आफाया नोंखौ थगायदोंसो बहाबा आलासि जानो थांदों ना मा होनदोंना नोंखौ थगायदोंसो आफायाथ' आंखौ मालाबाबो थगायफेरा नों मा बुंनो नागिरदों नों फोथाय सोरांस्रि आफाया दे बुंदोंना आइखौ आलासि जानो थांदों ना मा होननानै आइया आलासि जानो थाङाखैमोन जेब्ला आंखौ बे न'खरनिफ्राय आइया होखारहरदोंमोन बै दिननिफ्राय आङो गोदाव सोराव जाना दङमोन आरो आङो आफानि अफिसाव गोलैनानै दङमोन बे समावनो आफाया आंखौ नुबाय आरो आफाया आंखौ अनखांनाय मोनबाय आरो आफाया आंखौ मदद खालामबाय ओमफ्राय नै बिनि उनाव आफाया आंखौ अननायजों आंनि दुखुखौ नायना थानो हायियाव सानसे आं नोंखौ थिग खालामनानै होगोन होननानै आफाया मोनसे जायगायाव जि जायगायाव रावबो थांस'आ आरो रावबो नुहैस'आ बेबायदि जायगायाव आंखौ दोनबाय नाथाय आफाया दि आंखौ दोनदों बे बाथ्राखौ आइया बोरै मिन्थिखो बेखौ आंबो मिन्थिया नंगौना ओमफ्राय मा जाया आफानि बोसोनखौ मानिनानै आंबो रुम सिङावनो थाबाय आफाया आंनो सम सम जानाय लोंनाय होयो सम सम गाननाय जोमनाय होयो नाथाय सानसे समाव आफाया दि आंनि रुमाव थांदों बेखौ आइया बोरै मिन्थिनानै उनसंनानै जोंनि जायगायाव सहैबाय आइया जों सानैखौ रुम मोनसेयावनो नुहैनायलाय
आफानि आरो आंनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो दङ होननानै आइया साननो हमबाय आरो थिग बियो बेबायदिनो सैथोखौ मिथिनो नागारै जोंखौ बियो गोबां मानसिफोरनि नोजोराव गाज्रि बरनाम होनो नागिरबायमोन। नाथाय आफानि आरो आंनि गेजेराव सैथोआ बेनो जे जोंहा जेबो सोमोन्दो गैया। आफाया आंखौ सानसे समाव आंनि फिउचारखौ मोजां खालामफिननो थाखायसो बियो आंखौ रुमाव लानानै दोनदोंमोन, जेराव आंहा थानो जानो सुबिदा गैला, जायगा गैला। बेनिखायनोसो आफाया आंनि थाखाय एसेबांखिनि खामानिखौ मावदोंमोन। बिदिसो जानानै दङ सिरि सिरि। आंथ' आरो गोबां सिन्था, बबेयाव दंहैयो मा जाहैखो आंहा आरो फाग्लि बायदि नागिरथिंदों। ओमफ्राय बिनि उनाव मा जाया? बिनि उनाव आफाया आइखौ खानानै दोनबाय आरो आङो आइनि बेफोरबायदि दुखु दाहाखौ सहायना थानो हायैयाव आङो आइनि आखाइफोरखौ खेवनानै होनाय जाबाय आरो आइखौ आङो बै जायगानिफ्राय दोनखारबाय। बै समावनो आइयाबो आंखौ अनखांनाय मोनबायदां, दिनै बिसिम लानानै फैबाय। आइया खोन्थानो होआखैमोन बेफोर गासैखौबो, थेवबो आं थानो हायैनि खोन्थाबाय नोङो सोरांस्रि। बिदिसो होमबा खोथाया। दे जोमै, नों दसे आराम खालामदो, आं ओंखाम ओंख्रि संनोसै। जानांगौ देरहायाबो बेदर लानानै फैबाय। सोरांस्रि, आंखौ बबे रुमाव दोननो नागिरदों? गोदो जेराव नों आरो अलंबार उन्दुयोमोन बे रुमावनो दोनहैनो नागिरदों। सोरांस्रि, आं गोदो जेराव अलंबारजों उन्दुयोमोन बे रुमाव आं थाङा। आंनो गोदान मोनसे रुम हो। आंथ' दा अलंबारनि हिन्जाव जानानै गैयाना बे रुमाव उन्दुनो। दाथ' बिसोरो गैयाना, जेबो नङा फै। नाङा सोरांस्रि, नांगौबा आं नोंनि रुमावनो थाहैथ'गोन, आं थाङा बेयाव। थौ, नों जुदि एसेबां उसुबिदा मोनदोंब्लालाय आंनि रुमावनो थाहैथ'। सानदोंमोन आं बर' हिन्जावफोरनिफ्रायबो हारसा हिन्जावा साबसिन होननानै। माथो बर'फोरनिख्रुइ हारसाफ्रासो सैतानसिनलै। बे फारु जाग्रा हारसा हिन्जावजों मा खिजानो गावनि न'खौ गारनानै फैफ्लाङाब्रा आङो। न'आवनो आं माब्लाबाबो गाव जानाय थोरसिखौनो सुफेरा दांफेरा, जायो आखाइ सुयो ब्लड सिखारो, बेबायदि मानसिमोन आङो। साख्रि मावलायनाय मानसिमोन आं। दिनै हारसा हिन्जाव लानानै न'खरखौ सिफायनानै गोरजियासो थाफैनो गोनां जाबायब्रा आङो। गोरजियासो जाल्ला, गोरजिया थाफैनायाबो हिन्जावनि गाननाय जोमनाय सुनांगौ, थुरसि सुनांगौ, न' फोसाबनांगौ, बेसो जाबाय गोरजियाया। थोद जाल्ला, दासो मोनदोंलै अलंबार, दासो मोनदों। दालाय हारसिं रायलायबाय थानांदो दा, जाम्बा बिदि। जाम्बा अलंबार, नों जाम्बासो। आइमोनाबा माबायदि दङ? न'खराव बेसेबां गिदिर समयसा जागासिनोमोन। आंनि बियादै इसेयाबा न'आव फैनो मोनबायना मोनाखै? थोद, दासो गाबगोन ना मागोनसो जाबायलै आं। ना गावखौनो रागा जोंनो ना गाबनो। जियानो जाया, आं बेयाव बारा थाबाय थानो हानाय नङा। आं न'आवनो थांफिनथारगोन, जेरैबाबो थांफिनथारगोन आं। हिन्जाव सिन्जाव नाङालै आंनो। मा मोजांब्रा हारसा हिन्जावफ्रा, मोजां नङालै। হেৰা তই কিয় আহিছে? কিয় আহিছে মানে? ইয়াত কি কৰি আছ? হা, কাৰ লগত লাইন মাৰি আছ? চুপ, একখাৰো ভাষা নামাতিবি। মোক দম দি ভয় খুৱাইছ। হেৰা শুনা অলম্বাৰ, মোৰ ঘৰত মোক দম দি খাব বিচাৰিছে, নোৱাৰিবা। উঠা, ইয়াৰ পৰা উঠা। নুঠো, কি কৰিবি? শুনা, মই ভালকে কৈছো, যদি মোক লাগে উঠা, আৰু ঘৰত বহুত কাম পৰি আছে, বল ঘৰত কাম কৰিব লাগে। खामानि मावनो लिंफैदों आंखौ। जा, आंनि मावनायखौ जा, साननैसोल' मोनजाखासिगोन नोङो। थांनोसै आं न'आव, नांलानो नों बायदि हिन्जावखौ। কি বুকি আছ? কি বুকি আছ? বলা, মই মাংস আনিছো, ধুনীয়াকে মাংসটো বনাই খুৱাবা মোক, বলা। बिहामजो, आयै, ओंखाम नागिरफैदो नामा? ओंखाम ओंख्रिखौनो दाबो संथ'नो हायाखै। ओंखामाथ' दानो मोनगोन। आं सासेखौ बेदर लायनो होनायानो माथो दाबो सफैया। आं ओंखाम ओंख्रिखौ खबर लानो फैयाखै बिहामजो, आं फैनानै 2 घन्टासोआनो जाबाय। न'खरनि मानसिफोरखौ आं दाबो नुजोबाखैनो। बहा थांदों माखासे मानसिफोरा? मा बुंनो आयै? मा बुंनो बिहामजो? आबै फिसामोनालाय आरो अलंबारमोनालाय? हौवा हिन्जाव माथो बिसोरखौबो नुवासैनो आङो। इसाजों रोनजों गावसोरनि न'आव थांबाय। ओमफ्राय अलंबारमोनालाय? अलंबारमोननि खोथाखौ मा होननानै बुंनो आयै? नों गावनो टेनसनाव दंखायो, आरो बिसोरनि खोथाखौ खोनायोब्लाथ' नों बांसिनसो टेनसन जासिनगोन। खोन्थालाय बिहामजो, खोन्था। बियो हिन्जावजों तामिलनाडुआव थांफाबाय आयै। तामिलनाडुआवलाय मानो? माला थांखो बिसोरलाय? गावसोरबो गावसोरनि खुगाजों बुंनानै गालाङाखै, मालायनि खुगाजोंसो खोनादों। माबा अलंबारा गोरजिया थाहैबायनो आयै। मा होनखो? तामिलनाडुआव गोरजिया थाहैबाय आंनि फिसा हौवाया?